Alka SK Creation channel ko boyबो थांनानै subscribe खालामना हो आंनि गपि ब्लग channel आं बिराद हेपि आङो हेपि दिनैनि बे फिसा मोमेन्टआव आं मोनाखै दिनै भिडिअ दासो दिहुननो मोनबाय दिनैसो माने हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आं चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायहरनाय थानाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आङो मोनसे जायगायाव थांनो रेडि जानानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नुलांबाय थागोन आं नोंथांमोनजों देखायलांबाय थागोन मायाव थांनो नागिरदों दिनैनि भिडिअ बिराद धामाका जानो थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय गोदान लोगो मोनगोन आं लोगो सानैसो लोगो हमनो थांनो नागिरदों माने पार्टि फिसा दं आरोना जोंनिया ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामलांबाय थागोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम बिदिब्लाथ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै गोबाव जाबाय टमटमजों थांसै बेदर लानानै ओमफ्राय लोगोफोर नै बेयो जोंनि सिमेन्ट सापरि डेलि मार्केट आरोना ओमफ्राय जोङो बेदरखौ नै बेवहायनो लाबाय साफा खालामनो होखानानै लाखाबाय आरोना लोगोफोर नै दिपालि अफिसियेल लाना फैदों आरोना जोङो ओमफ्राय इसानावनो आरोना फिसा पार्टि जादों जोङो ज'नो ओमफ्राय दिनै लोगो मोनदों फार्स्ट टाइम बेखौ ओमफ्राय दिनै लोगो मोनना बिराद मोजां मोनदों आरोना फार्स्ट टाइम माने दिनैसो ओरैनो नुदोंमोन आरोना लामाफोराव दे खनसे हेन्डसेक लाबाय नै सानैजों माने आंबोथ' नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनफेरदों आरोना थ' लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोफोरखौ आं दिनैहाय एसेबांसिम माने बे पार्टियाव ज' जाफैगोन होननानै आं सानाखैमोन थ' बिनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों एसेबांसिम जे जोंनि बर' इउटुबारफ्राबो बा जोंनि मा होनगोन बेखौ माहारि लेडिस पार्टि आइजोफ्राबो जे एसेबांसिम जोंनि माने इउटुबाव बा जोंनि माने ससियेल मिडियायाव एक्टिभ जानानै दं बा जोङो एसेबांसिम माने लोगोजों लोगो गोरोबनानै थानायाव एसेबांसिम सापर्ट दंलायलायो बिनि थाखायनो दिनै आंनि न'आव फैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेनसे सापर्ट गोसो गोरबोनिफ्राय फिन खेनसे अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावबाय जोबोद गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय ओमफ्राय बे पार्टिखौ माबा खालामनायनि थाखायबो माने लिंनायनि थाखायबो नोंसिम साबायखर बावहरनाय थाबाय जोबोद गोजोनखादों आङो बिराद हेपि आङो हेपि दिनैनि बे फिसा मोमेन्टआव आं बिथांमोनखौ माने लेंहरनो मोननानै बा फैनानै बा जों माने ज'है पार्टि जानो मोननानै जोंथ' माने दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनलायदों आङो गुबुन लोगोफोरजोंबो आं दिनैसो फार्स्ट टाइम जिहेतु फार्स्ट टाइम लोगो मोननायावबो एसेबांसिम माने एक्टिभ मालाबा सानफ्रामबो लोगो मोनखानाय फ्रेन्डसफोर बायदि जोङो एसेबांसिम माने गोरोबनानै थानो हादों बिनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोना चेनेलफोरखौबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंना मा चेनेल मोनो अलका एसके क्रिएशन चेनेलखौ नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलां आरो बयबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामदो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों आरो नोंथांमोननि सापर्ट जोंनो बिथाङाबो अराय सम जौगालाङो आरो बेफोरबायदिनो नोंथांमोनखौ सापर्ट होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय आंनि एसे सुंद' बिबुंथिया एसेनोसै आरोना थ' बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादो दे लोगोफोर बाय बाय दिनैनिफ्राय संगासिनो नै ओंखाम ओंख्रि खनसे गोजा ना एवदो ओमफ्राय लाब्रा गावबागाव भिडिअ खालामगासिनो गोदान लोगो मोनदो नै इसोरखौ हाय होनदो नोंसोर भिडिअ लालायगासिनो जाय जेरै हायो ओमफ्राय नै लोगो मोनदो गोदान नोंथांमोनजों सिनायथि खालामना होनि चेनेलखौ बुंना हो आंनि चेनेला एस नार्जारि लोगोफोर साबस्क्राइब खालामनो होबानो जाबाय बयबो एस नार्जारि चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम सापर्टनि गोनांथि आरोना ओमफ्राय खिथाबो दंबावो आरोबाव नैबो बेनिखौबो चेनेलखौ बुंना होदो आंनिया मैनाथि ब्लग गासिबो सापर्ट खालाम आरोना नायनानै होबानो जाबाय बयबो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदों लोगो मोननानै दिनै ज'नो लोगो मोनबाय खनसे नैबे इखिजाबो दङ बुंना होदो चेनेलखौ आंहा दिपामनि अफिसियेल एम ओमफ्राय गासैबो माने लोगो दिनै इउटुबारजों दिनै मोनसे पार्टि लानायाव जोङो दिनै ज' इन्जय खालामनोसै आरो जानोसै आरोना जोङो जानोसै
दिनैसो फार्स्ट टाइम आरोना जोङो लोगो मोनलायदों ओरैनोथ' जोबोद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो ना लोगो गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय नै खिजाबो दंबावो ओंखाम ओंख्रि संगासिनो ना एवगासिनो नै लोगोफोर गासिबो इउटुबार गोजा आरोना बेयाव थानायफोरा गोदान गोदान सोरबा सोरबा फुराना ओमफ्राय नै आब'खौथ' सिनायखायो आङो सिनायखायो जोङो जा गामि मोनसेनिनो आब'जों आंजों माने बिमा बिफानि गामि आरोना ओमफ्राय नैबो जोंनि गामिनिनो बेनाबो सपना मामोनलाय ब्लग सपना दा ब्लग सपना दा ब्लग नै बेनि चेनेला नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे एन्जय खालामसै आरोना लोगोफोरजों दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनलायदों गोदान गोदान लोगो मोनदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला नै आब'खौ लोगो मोनदों आरोना दिनै माने जोंना गामिया एखेयानो आब'निजों आंनिजों ओमफ्राय दिनै लोगो मोनदों आरो बेहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदां इउटुबाव मानोना ओमफ्राय आगोलनिखौ आं चेनेल दं होननानै मिन्थिया आरो होमबाबो आङो फेसबुकाव नुयो ओमफ्राय मिन्थिदों आरो ना ओमफ्राय लिंकखौबो मोननाय जायाखै ओमफ्राय आं दा लिंकखौ लानानै साबस्क्राइब खालामगासिनो आरो ना आं जाय जाय साबस्क्राइबार दं आगोलनिखौ सापर्ट खालामहै ओमफ्राय आगोलनि जाय जाय साबस्क्राइबार दङ आंखौबो अननानै एसे आंना सापर्ट खालामो लिना बर' चेनेल ना लिना बर' चेनेल ओमफ्राय आंनिखौ दिनैनिफ्राय नायदो दै दे जागोन दे आगै संगासिनो नै मोनथ'वाखैनो सेस्था खालामदो सालाद नै सालाद जाया मटर गाजर ओमफ्राय मा होगोन मा होगोन आब' मा होगोन इयाव मा दङ जेबो गैया नै खिनानैल'खा मटर कबि होनसै गाजर होबाय ओमफ्राय दुन्दिया हानसै बिलाइ थाइनसैनो पियासफोराबो गिदिर गिदिर माथो बेरगजात गोथाव जागोन दे मटरा बेरगजात गिदिर गिदिर हाथायाव बान्दा कबि जि गिदिर गिदिरखा ओमफ्राय माने नै आखाइजों हानाय नालाय एकदम होखायो माने साखाब साखाब होनाय जानोसै दाउ अमा बायदि जोंना हाग्राया दुखुनि गैया होखायो माने हानाया दा जागासिनो बयबो जानायाव मुखुब लोगोफोर नै गपि फंबायखौ लोगो मोनदों आरोना जोङो पार्टि जानो फैनायाव ओमफ्राय लोगो मोनना बिराद मोजां मोनदों गपि फंबायखौ गोबाव समनिफ्रायनो लोगो हमनो सानबाय दंमोन आरोना फंबायखौ लोगो मोननाय जायाखैमोन खाथिब्लाबो ओमफ्राय दिनै दिपालि अफिसियेल हानाव फैनानै मोजां मोनबाय आरो लोगो मोननानै ओमफ्राय फंबाया फंनैसो बुंना होदो चेनेलखौ आंनि अलका एसके क्रिएसन आलदा गोलाव नाम गाइस अलका एसके क्रिएसन चेनेलखौ बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना हो आंनि गपि ब्लग चेनेलनि भिउवार्सफोरा नायदोंबा प्लिज गाइस आं जोंनि सापरियाव बिदि इउटुबार दं आं सानाखैमोन फार्स्ट टाइम दिनै बिदि बयखौबो ज' नुनानै बिराद गोजोननाय मोनदों बयबो सापर्ट खालामलाय गाइस आंथ' सानफेराखैमोन जोंनि सापरियावबो एसेबां ब्लगार दङ बाट स्ट्रागल खालामबाय दं जों बयबो आंबो स्ट्रागलसो खालामबाय दं दायो ओंखायनो बयबो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ गाइस जै बर' हारिनि बयबो सापर्ट होलायदों गाइस जोंनि सिमेन्ट सापरियावथ' बिराद खमखा सापर्ट देखायना होदों गाइस आंनि गपि ब्लगनि साबस्क्राइबारफोरा नायदोंबा प्लिज गाइस सापर्ट खालामहैदो आब'निखौ अलका एसके क्रिएसन मोनो बयबो साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ फंबायनिसिम ओमफ्रायथ' फंबायनि ब्लगखौथ' नोंथांमोना बयबो नायखाजोबोआनो ओमफ्राय फैनानै आंनिखौबो एसे सापर्ट खालामना हो आंबो एसे जौगालांनायनि नोंथांमोननि सापर्टजोंसो आंबो भिडिअ मोजां लाबोबाय थानो हागोन स' बिदिब्ला दोनथ'नोसै ना उनाव लोगो मोनफैसिगोन मालाबा लेंहरगोन आलासि जानो दिनैनिफ्राय सिनायखाबाय नालाय खाथिखा नालाय दे बिदिब्ला जाखांबाय आरोना ओमफ्य थांनो रेडि जाजोब्बाय थांनोसै जाखांबाय सबबो भिडिअ लागासिनो गासैबो भिडिअ लागासिनो भिडिअ एड खालामजोबसै आरोना लोगो मोननाय बिराद मोजां मोनबाय गपि फंबायखौ लोगो मोनबाय दिनै फार्स्ट टाइम लोगो मोननायजों माने खुसि जादों आरोना गोसोआ साखि मोनदों माने बिदिनो गोदान लोगो मोनबा गोसोआ मोजां मोनो लोगो बारायबाथाय जोंनि थाखायबो मोजां आरो सिनाखि बारायनाया जोंनि थाखाय बिराद मोजां आरोना लोगोफोर बयबो सिनायलायनो जानांगौ ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना लोगोफोर दा बयबो गाव गावबागाव न'आव थांनो ओंखारजोब्बाय मोनाबायबो नालाय सानाबो जाबाय जानानै माबायदि मोनदों दिनै बिराद इन्जय मोनबाय आरोना जानानै लोगोफोर बिराद इन्जय आरोना जानानै बिराद इन्जय मोनबाय आरोना जानानै लोगोफोर ओमफ्राय माने जोंनि जानाय लोंनाया गाव गावनो संबाय आरोना हिन्जाव माहारि जिहेतु ओमफ्राय जोंनो सानफ्रोमबो संनांगौ खावनांगौ माने जोंनो संबाय नालाय ओमफ्राय संनानै ओमफ्राय बिराद गोथाव मोनो आरोना जोंनो सबबो जों गोथाव मोनो गाज्रि भिडिअ लागासिनो दं हाय आखिया ब्लग जाना दं हाय दिनै फार्स्ट टाइम थांनो ओंखारजोब्बाय सबबो थांनोसै आरो थांबाय बिदिनो बाय थांनोसै बाय ओमफ्राय जोंहा थांनोसै मोनाखै दिनै भिडिअ दासो दिहुननो मोनबाय
दिनैसो माने दिनैनि भिडिअ दासो आरोना लोगोफोर जाखांनानैसो ओमफ्राय थांनो रेडि जाबाय जोङो ओमफ्राय दायो थांनोसै इनिखिजाबो कफि फंबायाबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय सबबो थांसै आरोहाय बेयावनो एन्ड खालामसै भिडिअखौ बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय